खुलुमबाय दिनै 18 डिसेम्बर 2023 समबार झारखंड रायजोनि रांचीआव सासे 35 बोसोर बैसोनि मेथाइ रोजाबगिरिया सासे मेलेमारि जेंना गोनां आइजोखौ आथोनारि गाग्लोबनायनि जाहोनाव साथामसो सुबुंनि हानजाया बेखौ रागा जोंनानै बुनानै बुथारदों। बुथारजानाय सिंगारनि मुङा जाबाय डेभिड मिन्स आरो बे जाथाया रांचीनिफ्राय 30 किल'मिटार गोजानाव ताटकुडुआव जादोंमोन। उनाव पुलिसआ जाथायाव लोब्बा थानाय साथामबो दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों, नाथाय जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरनि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। बीजेपी हानजानि सासे दैदेनगिरिया सोरखारि साख्रि होगोन बुंनानै माखासे सुबुंफोरनिफ्राय रां दाबि खालामनायनि जाहोनाव लखीमपुरनिफ्राय एरेस्ट खालामजादों। हमजानाय दैदेनगिरिनि मुङा जाबाय शामसुल हुसैन। शामसुल हुसैना आसाम सोरखारनि सोरखारि साख्रि, 3थि आरो 4थि थाखोनि सोरखारि साख्रि होगोन बुंनानै रां जानो थाखाय खायदा बोराय बाहायदोंमोन, नाथाय बिनि फन रायज्लायनाय अडिअ' कलआ भाइरेल जाखांनायनि उनाव एरेस्ट खालामजादों। हुसैना ग्रेड 2 पस्टनि थाखाय 5 लाख रां दाबि खालामदोंमोन आरो 3थि आरो 4थि थाखोनि सोरखारि साख्रिनि थाखाय 3 लाख रांखौ दाबि खालामदोंमोन, नाथाय दाबि खालामनायनि उनाव जोबथेसालिनि आलासि जानांबाय। काजिरङा हाग्रामानि सिङाव थानाय बुरा पाहाराव गंसे स्पिडआव खारनाय गारिया मासे गल्डेन लेंगुरखौ हरखाब सौनानै बुथारना स्पटनिफ्राय खारखोमा लांदों। लेंगुरा जेब्ला लामाखौ बारगासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन, नाथाय सौनाय गारिया सोरनिमोन आरो गारि नम्बरा मामोन बेखौ जेबो मिथिनो मोननाय जायासै। तामिलनाडु रायजोनि तान्जावुराव सासे 42 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि बिसिजों नांलाय खमलाय खालामखांनायनि उनाव गावनि बिसिखौ गोबौ-आथिंजों गाग्लोबदों आरो गुबुन 2 सुबुं गाइखेर फानग्रा सुबुंखौबो गोबौ-आथिंजों गाग्लोबदों। जाथायखौ खालामखांनायनि उनाव रागा जोंखांनानै गावनि गारिखौ लानानै स्पिडआव सालायना थांनानै लामा ससेयाव ट्राकआव सौदावनानै गावनो हारसिं थैदों आरो बे जाथायाव सासे गाइखेर फानग्रायाबो थैदों, नाथाय बिसि आरो गुबुन सासेया थैथारासै, गाज्रि रोखोमै गोब्राब जोखोम जादों। जाथायखौ खालामनानै थैनाय सुबुंनि मुङा जाबाय सुन्दर गणेश आरो गुबुन सासे थैनाय सुबुंनि मुङा जाबाय गपिनाथ। बिसिनि मुङा जाबाय नित्या, 39 बोसोर बैसोनि आरो जोखोम जानाय सुबुंनि मुङा जाबाय तामाराय सेल्वान, 35 बोसोर बैसोनि। ऋष कुमार नार्जारी आरो जयन्ती नार्जारीआ गावसोरनि आंगो फिसाजो हायनारी नार्जारीखौ सोमोन्दो नागारबाय। हाबा जाखांनानै दावराव-दावसि जाखांनायनि उनाव न'आव थाफैनानै फिन बे हौवाजोंनो खारफिननायनि थाखाय बे जाथाया जादों। मुङा ऋष कुमार नार्जारी, आं आमिनखाता गामिनि बासिन्दानि मानसि। दा आंनि गथ'आ सासे मुस्लिम मानसिजों मोजां मोननानै हाबा जाबाय। दा आंनि गोसो मथन आं हरनाय नङा बे हाबाया, बोरैबा लामायाव मोजां मोननानै गोसो आं बेखौ आंनि नजराव गोलैयाखै। आं उनावसो मोनथिदों, मानसिफोरनि खोथा बुंनाय खिन्थानायावसो आं मोनथिदों। दा आं बे गथ'खौ उइलिंलि हिसाबै आं हाबाबो होआखै, गावसोरसो खारखोमानानै कर्ट मेरिज खालामहैनानै मुस्लिम समाजजों कर्ट मेरिज खालामहैनानै बिदिबो जानानै थांदों। आरो बिनिफ्राय फैफिननानै आंखौ थगायबावदों। 10 दिनसो थाफैनानै आंखौ आरो बे गथ'आ थांफिननानै आरो बिनिफ्राय बिसि फिसाय हाबा जानानै बुलायनानै मारै जादों आं बुजियाखै। खस्थ' जानानै बेयाव बिखा माबायाव गासिबो दागि जानानै फैनानै बिट्रिसना मोननानै गाव बे फिसायखौ नागारनाय जानानै आरो फैफिननानै आंनाव अन्तत 9 माससो NGO आव मावबावदों आरो मोनसे जायगायाव सरकारि मथे बेसरकारिनि खामानि बियो NGO आव मावदोंमोन। दा बाहायबो आं सानसेजों मावहैदो होननानै बे समाव मोजां मोननाय माथ्रा आं गैला, नागारबाय, आं गैला होननानै फैनानै आरो बिनिफ्राय बे NGO जोबनायनि परे आंनाव फैफिननानै फोरमान जागौमोनलाय। आंनाव फैफिननानै अन्तत 3 माससो न'आव थाफैफिननायनि उनाव जे बोरै जाफिनखो, बोरै चेनेल जाफिनखो, बे चेनेलखौ आं मिथिया। चेनेल जानानै बेजों लिंक जाबावबाय बे मुस्लिम सेंग्राजों। फिसा गिदिर गोनां, 9, 10 बोसोर, 11 बोसोर, 12 गिदिर फिसाजोबो दं, हिनजाव गोनांखा। ओमफ्राय मानसिया गावल' मोजां मोनदों, न'खरावबो सैलायलाया। आरो बिनि बिसियाबो
गावनि फिसौनि ओंखामखौ सैनाय जाबाय नालाय बे बिसिया बेखौ न'आव दोनहोआ दस्रा जायगायावसो दोननानै संसारखौ बियो खालामो। होमब्ला बेबादिसोबो बोरै सोलिगोन बियो आं बेखौ आसरित मोननानै दङ दा। माबोरै मोजां मोननाय बिलाय बेथ' बाजै इन्टारेस्टसो जादों बिनि हाबाया। आं बेखौ दा गोसोआव साननानै बिराद गाज्रि मोननानै दं आरोखि। बिनि संसारा माबायदि जागोन। औ थांफिनबावबाय दा थांफिनबावबाय बेहायनो बे थांफिननायावबो बे गावनि भुल जों गासिबो फोरोंखाबायमोन बेखौ जों बिदि खालामना नों फैखाबाय जेला ओमफ्राय बियो आं बेखौनो मोजां मोनफिनबाय आङो बिनाव थांफिनसिगोन होननानै बियो नैबे दाख्लैनि कर्टआव प्रथम लास्ट देखा जानायाव 15 थारिखआव बे गथ'आ आंनि गथ'आनो आंखौ मेगनाव बिमा-बिफाखौ मेगनाव बाला सारबाय। दा जोबनायाव एकदम बेजों खुनु सम्पर्क गैला। पार्टि सजनजोंबो सम्पर्क लाहैला आङो फैहैलाबो गामियावबो फैनो मोनला। आं बे थांखिखौनो दा 7 बोसोर खालामदों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।